गामियाव अमा बुन्दा लावगि लाहानावसो थागोन नामाथाय इसासो अमा फिसिबाय थायो रलाय बिसानावनो सोंहैनि आं नैहाय लावगि नों खबर दंना गैया खबर मोनदोंना मोनाखै इसा माहानि खोथाखौ ए मा जादों आं मिन्थिया जेबो आंनो रावबो खोन्थाथाराखै ए बिदिब्ला नों मिथिमारा बेसे दावराव जादों बिसोरहा माबा मा होनो सोरांस्रिनि फिसाजो इसाया बिजों माथो हौवाजों गारलायलायनो जाबायनो आयु नोंगौ आरो मालाथो गारलायलायनाय जाया आं मिन्थिया बिदिसो जाखोमादोंबा बिदिसो जादोंनो दा बेसे हौवाया नासयसोयोमोननो इसाखौ माबा अरफोर मानि सावोमोननो इसाखौ बिदि होननाय खोनादों आं नोंगौना नङाथाय बिसां सैथो नैहाय मा बैसो जादोंमोन 14-15ल'सो आगान होदोंमोन दा गथ'आ एफा उन्दैयावनो हाबा जाबाय नालाय आसरित फरायबाय थानाय गथ'आनो मा नांनायनि खारनानै हाबा जाखो दा नै संसारखौनो मोजां मोनजाखो ना फरायजोबनानैनो लाखो ना मा जेबोनो गैला बिदिसो जाबाय होमबा औहाय खोनानायाथ' खोनादों माबा इसाखौ गोथां गोराम हौवाया अराव सावोमोननो एसर नंगौ ना ओमफ्राय दालाय इसायालाय बहा दङनो आयु मिजिं बिमा आरो लावगि ए बहा थाङो जाहा अमा बुन्दा नागिरदोंहाय बिनिखायनो सोरहावनाव दङ होननानै गामियाव ओंखारबोदोंमोन आं ओमफ्राय नोंसोर सानैयालाय जोंहा आबै फिसानि खोथाखौसो रायलायगासिनो माथो आं खोनाफैदों रायलायनायालाय रायलायदों नाथाय जों रायखोमायाखै आरो ना खोनानायखौसो रायलायदों ओमफ्राय ने नंमारगौ आरो खोथाया नंमारगौ औहाय दसे जिरायलाय मा जामारा दसे खोन्थालाय जोंनो मा होनोहाय लोगोफोर जाथावैफ्रानो जालांबाय दुखुसो मोनो मा होनो आरो जोंहा आबै फिसौनि हौवाजों नागारलायनाय जाबाय हाबाब गोदोलाय माथो बिराद अनो सना बायदि अनो होननानैसो बुंनाय खोनादोंमोन माथो ओमफ्राय दालाय माथो जाखो अननायालाय अनोमोन गोदो बिसोर मिथिसिगौ आरो अनमारोमोन ना अनफ्लायोमोन दालाय बहा दङ गथ'आलाय न'आव दंफैयोमोन दा जों न'आव बेबायदि दोनबाय थानोबो गोजोननाय मोनला बेखौ न'आव थाबाय थायोब्ला मानसिया सिन्ता थाबाय थायो बिनिखायनो जों बेखौ दिल्लीयाव फरायनो थिनहरबाय एसर हुवा जफ्रामखानाय मानसियाखि दाखि फरायबावो बे गोदो बिमाया बिराद बाख्नायना लासोयोमोन दा गावनि फिसाजोखौ बिराद गियानि बिराद मोजां खोथा मानिसोयो होननानै बिराद बाख्नायना लायोमोन दालाय माथो हनै मोजां आखलनि बिहामजोआ मानोथो हौवाजों गारजालायनाय जाखोसै थास' गोसोम बायदि हुवा मोनफेरै बायदि उन्दै बैसोआवनो हाबा जाबाय नालाय हुवाखौ बारसिनना लाथारबाय ना मावनो दांनो रोङो ना आखल आखुखौनो रोङो ना संनो खुरनोनो रोङोमोनसै बे गथ'आलाय एफा उन्दैयावनो हाबा जाबाय नालाय हुवाफोरजोंथ' मोनखागोन मोननायालाय दालाय हनै लासिंसिंनो उन्दै बैसोआव हाबा जानानै संसारखौबो मोजां जाथेरासै फरायबो थेरासै दासो फरायहैफिनलायनाय लासिंसिंनो लाजिनो ओंखारो आं बिदिखौ दे नोंसोर थाथ'लायदो आं बिथिं अमा बुन्दा नागिरहैनो ओइ लावगिहाय मोजां मोनो गाज्रि मोनो बुंगार गारबायहाय आङो गोदो जोंहानि दाउखाखौबा बेसे बुङोमोन बेनिखायनो आंबो सानसावनो सान्स बुंखाबायहाय बेनिखायनो मालायनि न'खरखौ मिनिनो नाङाहाय गावनि न'खरावबो सानसे जाफिनथारो ओंहाय मिजिं बिमा आंबो बोरैबा नों बुंनायखौ मोजांसो मोनदों गोदो सोरांस्रिया जोंफोरखौ बेसे इनसाल खालामोमोन राग'नाय माग'नाय होननानैहाय दा हनै गावनि फिसाजोआनो राग'नानै थाबावथोंसै दे लावगि बिदिब्ला जोंहा थांलायनोसै न'आवबो गोबां खामानि दङ दे थांदो दे हाबाब मासे गोमथा बिमाहाय बेलाय आरो बे लावगियाबोथ' मासे खुगा बिसोरो बेबायदिसो ज' जिरायनानैहाय सोरनि न'खराव मा जादों सोर मा जादों बेखौ रायलाय मिनिग्रा जोंहा बिथिं न'खराव मा जादों बिसोरा मिनिनानै लाथों सानसे बिसोरनि जिउआवबो खैफोद फैगोन होमबासो मिथिगोन मालायनि दुखुखौ मिनिग्राया मालाया दुखुजों गाबबाबो गाबख'नो हायाखै ओंखाम थाङाखै दै थाङाखै उदैयाव बिसोरो हाजोदोंसो जोंखौ माथो खालामनो आरो मिनिनायाथ' मिनिजाखासिगोन जोंनाबो जाबाय नालाय जाया नङा हौवाजों गारजालायनाय
बिसोरो मिनिथों आंनि आबै फिसौआ फरायनो थांखादों बोसोरथामल' कर्स बोसोरथामनि उनावनो आंनि फिसौआ साख्रि मावबा बिसोरो आंनि फिसौनि साख्रि मावनो फैसाखौ जानांगोन। आयै मा जाखो सिदा फैनानै हायाव दामब्ले जिरायबाय आरो सिन्ता महराव मा जादों आयै? आफा अलंबार जोंनि न'खरनि मानसिफोरा गामिथिंबो ओंखारलांनो हायि बायदि जाबाय माथो। मा जादों आयै मा खोथा बुंनो नागिरदों नों? अमा बिमा नागिरलांदोंमोन आं बेयाव मिजिं बिमाजों आरो लावगिजों लामा गेजेराव जिरायनानै जोंहा आबै फिसा इसानि खोथाखौ जाबायदि सावरायबाय थादों आरो आंखौबो जा लाजि फोनांहरबाय। लाजिनायजों मा बुंगोन मा थागोन जेबो बुंनो हायैलाय खर' गंग्लायनानै फैबाय आं। मिनिग्राफोरखौ मिनिनो हो आयै बिसोरो मिनिनानै मोजां मोनग्रा मिनिनानै बिसोरो उदै बुङो। सोरखौ मिनिदों? गामिनि मानसिफोर इसाखौ गोबां मिनिलायगासिनो नों। बेबायदि मिनिखुमाग्रा सोर दङ? बै लावगि मोना जागोन आरो थंमालिफोरा नायनोनो हाया आङो थाइसे फैसाबो इनकाम गैया ज' जिरायनानै मालायनि खोथा रायखोमालायनोल' थिग दंथारो। बेफोरबायदि मालायनि दुखुखौ मिनिग्रा रायखोमाग्रा मानसिफोरा माब्लाबाबो उन्नति जाया। जेसेबां खामायथों अब्लाबो बिसोरनो थोनो रोङा मालायखौ हयनि नहयनि मिनिग्रा मानसिफ्रा। बेनिखायनो बिसोर मिनिबाय थानो हो खोमाल' होनो नाङा। बिसोरजों सोरबा जेंना थागोन आंनि सिगाङावथ' सोरबा बुंसनबा होगोनसो आङो। थानो हो बिहामजो मिनिजाखासिगोन। सोरबाफोर नोंनि सिगाङाव लाजि फोनाङोब्लाबो नों खर' गंग्लायनानै था। दायनिगिरिया जाया नङा जाखाबायथ'। दाबायदियाव सोरबा आंनि सिगाङाव बुंसननांगौबाथ' आं जेनना थानाय नंथारादांहाय आयै। आंहा धरज'आनो गैया बेफोरबायदिखौ होबथागारगोनहाय आङो। नै माथो इसाया माखासे गाननाय जोमनायखौ सोनानै लायासै आरो बे कलगेट आरो बे दुगैग्रा साबोनफोरखौ लाखा होननानै बुंदोंमोन आं। लायासै माथो बेलाय गालांनो होननानै गालांखोसो ना बावलांखो जाखो? आयं औ दैजि नै नोंनि आब' इसाया गाननाय जोमनायखौनो माखासे गालांनो होननानैसो गालांखो ना बावलांखो? आरो कलगेट साबोनबो हरफाखादोंमोन आं बेफोर गासैखौबो गालांजोब्बायसो। आयं आं नोंनो मोनसे बुस्थु दिन्थिनो सानो नों नायगोन ना? मा बुस्थु दैजि? नायनो गोसो दङ ना? दङबा दङ होन। दिन्थिबालाय नायगोन आरो मा? हा माथो बुस्थु? थौ नायनो। आयं बे बुस्थुआ न'आव नङा न'आव नुनाय नङा। बे बुस्थुआ गोजान जायगायावसो आरो नों थांनो होनोब्ला नायनो होननानै सानोब्ला बे खोथाखौ रावनोबो दा खोन्था। जों सानैजों सिरि थांनानैसो नायगोन। हाबाब बेबायदि मा बुस्थु? मा जाथावगौ? आयं नों आंनो खोथा हो नोंनि आखाइखौ आंनि बे आखाइयाव दांनानै खोथा हो। बे खोथाखौ नोङो रावनोबो खोन्थाया आरो नोङो रागा जोंनाय नङा नों जेबो बुंनाय नङा खालि नायनानैल' फैगोन होननानै आंनि आखाइयाव दांनानै खोथा हो अब्लासो आं नोंखौ लानानै थांगोन। दे दैजि खोथा होयो आं नोंखौ। आं रावनोबो खोन्थाया आरो आं रागाबो जोङा। जागोन दे थौ नायहैनो मा बुस्थु बुंदोल'। बे जाबाय जाग्राबो नङा गानग्राबो नङा। बिखौ आब' इसाया गालांदों। हस्टेल थांनायनि सिगाङाव आब' इसाया मोनसे नेरसोन गालांदों। मा? औ आब' इसाया मोनसे नेरसोन गालांदों। बे जाबाय सागोर सेराव। नों फैदोल' आंजों। इसाया नेरसोन गालांदों सागोर सेराव। बे मा जाथावगौ? गिलु बालु गिनायसो मोनो। आरो दैजिया एथ' गिदिर समाय लाहोबाय जे गावनि आखाइयाव हमलायनानै रावनोबो खोन्थाया रागा जोङा जेबो बुङा होननानै। बेबायदि समाय लाहोलायनाय मा जाथावगौ? जियानो जाया र' थांनानै नायहैनि अब्लासो मिन्थिगोन।